खुलुमबाय बयखौबो फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङाव आंनि सैथोनि लामा इउटिउब चेनेलनि गेजेरजों बयनोबो अननाय मोजां मोननाय सिबिनाय जासिहरबाय गोजोन्थों। आरो आं बे समावहाय मोनसे टपिकनि सायावहाय बुंनो हास्थायदों आरो बे टपिकखौनो आङो बेबादि सायख'नानै लादों आरो बेबादि आङो बानायदों। बोलोनि मावनाय आरो मानसिनि गोनांथि। बोलोनि मावनाय आरो मानसिनि मावनांगौ गोनांथि। बे आयदानि सायावहाय आङो बुंनो हास्थायदों आरो बे आयदाखौ आङो मोनथाम बाहागोआव रानदों। बेबादि रानदों आङो। मानसिया गावनि आखलजों गोग्गा दाखालामथों। दावहारुआ गावनि हाथियारजों गोग्गा दाजाथों। धोनिया गावनि धोन दौलतजों थेबगां बा थिफुला दाजाथों। बे आयदानि सायावहाय आं बुंनो हास्थायदों। जोङो बे आयदाखौ नायैनि सिगां मोनसे बाइबेल पार्टखौ जों फरायनानै जोङो क्लियार खालामना लाग्रोनि। जेरेमियानि 9 अध्याय 23 पद बे मोनसेखौ जों नायनि। जेरेमिया चैप्टार 9 verse 23 जों नायनि। फोरबोआ बेबादि होनदों, गियानिफ्रा गावनि आखलजों गोग्गा दाखालामथों, बिरा गावनि जरजों दुगा दाजाथों, एबा धोनि मानसिया गावनि दोहोनजों थेबगां दाखालामथों। जोङो जोंनि गोथार बाइबेलनिफ्राय नाबिनि लिरनाय जेरेमिया नाबिनि 9 अध्याय 23 पदआवहाय जोङो फरायनानै खोनाबाय। बेवहाय बेबादि होनदों, सोरबा धोन दौलत गोनांफ्रा गावनि धोनखौ लानानै दुगा दाजाथों, थेबगां दाजाथों, आरो बिरा गावनि हाथियार गावनि अस्त्रफोरखौ लानानै बिबो दुगा दाजाथों, आरो मानसिया गावनि गियानखौ लानानै दुगा दाजाथों। बे मोनथाम आयदानि सायावहाय आङो बेखौ रानदों। दिनैहाय जोङो मानसिनि हाबा मावनायफोरनि सायाव जोङो एसे नायनि। मानसिखौ इसोरानो सोरजिदों, इसोरानो दादों, इसोरानो फेदेरदों, इसोरानो गियान होदों। बे पृथिबीखौबो इसोरानो सोरजिदों आरो गासै बुहुमाव नुनाय जायखि धोरोमाव थाया मानो, जायखि फोलेरनि मानसिया जाया मानो, जिब जुनार होन गासैबो नुनाय माने इसोरनि सोरजिनाय। आरो बेनो जोंखौ बेबादि मोनसे भाग टेलेन्ट, गिफ्ट, गियान बियो जोंनो होदों। सोरबा डक्टर, सोरबा इन्जिनियार, सोरबा बिर, सोरबा बेबादि सोमोनांथाव खामानि मावनो हाग्रा साइन्टिस्टफोर, बेबादि आबिस्कार खालामनो हानाय गुन गोनां मानसिनि इसोरा गियान होदों। मानसिनो गियान होदों। जेरै जोङो फर एग्जाम्पल स्कटलेण्डनि मोनसे इन्डास्ट्रि दङ, मोनसे फार्म दङ। बेवहाय जाहैबाय मासे बोरमा मेन्दानि मोदोमखौ गुबुन मासे मोदोमावहाय बिसोरो हानानै सुथेनानै होयो। अब्ला बे मोदोमाव बै सुथेजानाय लगायजानाय बोरमा मेन्दाया सेम टु सेम बे गुफुर मेन्दाब्ला बे गुफुरखौनो बैयाव हैगोन। बेबादि मोनसे जोलैखौ बेबादि ट्रेन्सफार खालामनो हानाय मानसिया बेबादि सोमोनांथाव गावनि गियानजों बे जायगायाव स्कटलेण्डआव बोरमा मेन्दानि आबाद बिसोरो खालामोमोन। आरो बेफोरखौल' नङा, बेवहाय बायदि रोखोम उद्योग, कारखाना, रासायनिक, एटम बम, गुबुन गुबुन अस्त्रपाति दिहुननायनि गियानखौ लानानै मानसिया बे जायगायावहाय गोग्गामोन। आरो मानसिया बे जायगायावहाय इसोरखौ बिसोरो मिथियालासेनो गावसोरखौनो इसोरफोर बादि सानग्रा जाबायमोन। दा बेनिखायनो जों मानसिफ्रा जेखि मावा मानो इसोरखौ हामबाय होनो नांगौ, गावनि गियानखौ लानानै इसोरखौ धन्यबाद होनांगौ। जोंनि बे मावनो गोनां कर्तब्य।
आरो मानसिनि बियो गोनांथि बोलोनि मावनाय जुदि नोंहा दङब्ला बोलोनि गियाननि जुदि मावनाय नोंहा जुदि दङब्ला मानसिया गोनांथि दङ इसोरखौ हामबाय होनायनि दा जोङो उपदेशगिरिनि 1:14 सलमन राजाया बेबादि बाथ्रा बुंदों बेफोर गासिबो जानाय घटनाफोर मानसिनि गियानजों मावनाय घटनाफोर जाथायफोर धन सम्पतिखौनो होन जायखि मानो गासैबो बारखौ हमनो हास्थायनाय बादिल' गासैबो नंखाय बाखायल' 1 उपदेशगिरिनि 14 जोङो फरायोब्ला मोननो हायो दावहारुफ्रा गावनि महर मुस्रि गावनि बोलोखौ लानानै गावनि समायनायखौ लानानै गावनि अस्त्र फाथि दावहा नांग्रा आगजुफोरखौ लानानै सिलाय बारुफोरखौ लानानै जायखि हानजानि जाया मानो गभर्नमेन्ट होन गासैबो अर्गानाइजेशननि मानसियानो जाया मानो मानसिया दिनै मानसिखौ गिनो गोनां जाबाय जेखि संगठनियानो जाया मानो अर्गानाइजेशनानो जाया मानो बेबायदि मानसिया गावखौ अस्त्र फाथि लानानै दुबगांजानाय आरो गावखौ आं होननानै लानाय बेबायदि सलना दिनै बारायबोबाय बेनिखायनो बाइबेला बुंदों दावहारुफ्रा गावनि बोलोखौ लानानै गावनि समायनायखौ लानानै गावनि इख्तियारखौ लानानै आरो गावनि अस्त्र सिलाय बारुद बायथम बम बेफोर गासैखौबो लानानै गोग्गा दा खालामथों दिनैनि जोङो फर एग्जाम्पल दिनै जोङो थांनाय गोदो गोदायफ्रा जोङो मोसा मुफुर बेमार आजार सिंहफोर हाग्राबारिनि गासै रोखोमनि जिब जुनारफोरखौ लानानै जोङो गियोमोन आरो बेमार आजारफोर कलेराफोर फैयोब्ला बेबायदि थैग्लुंनाय मेलेरिया जायोबा थैग्लुंनाय बेबादि माबा मोनसे महामारिफोर फैयोबा थैग्लुंनाय मानोना मानसिया बे समावहाय बेबादि शिक्षित नङामोन गोदो गोदायनि समावहाय नाथाय बे समावहाय बेबादि जोङो मानसिखौ गिनांगौ गैयामोन नाथाय दिनैनि बे मुगायाव मानसिया मानसिखौ गिनांगौ जाबाय मानसिया मानसिनि सुथुर जाबाय मानसिया दिनैहाय अस्त्र फाथि लायोब्ला बेबादि दुगा जाबाय जेखि हानजानि जाया मानो बेबादि माने गावनि गोहोजों मानसिया मानसिखौ बेबादि अयथासार खालामनाय बोथोर आरो मुगाया दिनै जाबोबाय नाथाय दिनै बाइबेला जोंनो बेखौनो खोन्थादों मानसिया मानसिनि सुथुर जाबाय नाथाय बियो जेबो नङा बाइबेलाव जोङो दिनै नुनो मोनो फोरबोनि बाथ्राया जोंनि थाखाय बेबादि गोबौ थुंग्रि नोंनि अस्त्रआनो जाथों नोंनि पिस्तलानो जाथों नोंनि माबा मोनसे आगजुफ्रानो जाथों नोंनि जायखि नोङो अस्त्र फाथिखौनो लाया मानो नाथाय बेफोर गासैबो नंखाय बाखाय जोङो गितफोरनि जेरेमियानिखौनो जों नायनि जेरेमियानि तेस अयधा 29 पद बे मोनसेखौ जों नायनि 29 पदखौ जों नायनि बेवहाय बेबादि होनदों जेरेमियाया बेनो फोरबोनि होननाय आंनि बाथ्राया अर आरो अन्थाइ गेदेरखौ देख्रुबग्रा हाथुरानि समान फोरबोनि बाथ्राया बेबादि नोंनि जेखि आगजुआनो जाया मानो नाथाय फोरबोआ बेबादि होनदों जोंनि गोथार बाइबेलाव गासैबो गोबौ हाथुरा देख्रुबग्रा गेदेर अन्थाइखौ देख्रुबग्रा एवस्रांग्रा फोरबोनि इसोरनि बाथ्राया बेनिखायनो जों बयबो बिरानो होन जायखि गियानियानो जाथों इसोरखौ गिनाया गोनां आरो जोङो धोनिफोरनि बिसयै जोङो नायबावनो धोनिफ्रा गावनि धोन दौलतखौ लानानै गोग्गा जाबाय गावनि गासै दंनायफोरखौ लानानै बिसोर थिफुला जाबाय दिनै बिसोर गावसिनि धोन दौलतखौ लानानै इसोरखौ नेवसिनो हमबाय धोन गैयाब्ला इसोर गैया दिनै बेबादि बुंनो नागिरबाय बावगारलांबाय गावनि धन सम्पति सय सम्पतिखौ लानानै बेबादि गोग्गा जाबाय इसोरनि बोसोनखौ मानिनो गोब्राब जाबाय बेबादि जोङो दिनै नुनो मोनदों
नाथाय माथाइनि जों नायनि माथाइनि 19 फोरावहाय जोङो नायनि बेवहाय मा होनदों जिसु ख्रिस्ट'आ जों नायनि माथाइनि 19 26 फोरावहाय आरोबाव आङो होनो इसोरनि रायजोआव गोनां गेदेरफोरनि हाबनायनिख्रुइ बिसि खोमाजों उटनि हाबनाया आलथुआसिन। दिनै जिसु ख्रिस्ट'आ जोंनि गोथार बाइबेलावहाय बेबादि बुंदों। गोनां गेदेरफोरनि इसोरनि रायजोआव हाबनाया, गोनां गेदेरफोरनि इसोरखौ हामजाहोनाया, गोनां गेदेरफोरनि इसोरनि बोसोनखौ पालन खालामनाया, गोनां गेदेरफोरनि इसोरनि समायनायखौ हामजानाय आरो सोरगो रायजोखौ लुबैनाया बिजि खोमाजों उटनि हाबनाया आलथुआसिन बा गोरलैसिन। सोरगो रायजोआवब्लाबो बै गोनां गेदेरफ्रा इसोरनि बोसोनखौ जुदि गावनि धोन दौलतखौ लानानै नेवसिग्रा जाबायब्ला बिनि सोरगो रायजोआव हाबनाया बियो माने ओरैनो सिमाङाव मोननो हास्थायनाय बादिल' जागोन, बे हाबनो हानाय नङा। बेबादि जोंनि गोथार बाइबेलाव जोंनि जिसु ख्रिस्ट'आ जोंनो फोरोंदों। आरो जों जाकबनि 1:27 पदावहाय जों नायबावनि बेवहाय मा होनदों जाकबनि 1:27 पद। इसोर आरो बिफानि सिगाङाव गोजों आरो मिन नाङै इसोरखौ खुलुमनाया बेनो, मावरियाफोर आरो बालन्दिफोरखौ बिसोरनि नासयजानायाव नायहैनो, संसारनिफ्राय गावखौ गाज्रि जायाजासे नेनो। जाकबाबो बे बाथ्राखौनो बुंदों। संसाराव इसोरखौ हामजाहोनाय, इसोरनि सिगाङाव मैला गैयाजासे गोजोनहोनो हानाय, हामजाहोनो हानाय, इसोरखौ समायहोनो हानाय बेबादि आखलानो जाहैबाय मिन्नाजासे जिउ खांनायानो जाहैबाय गोरिबफोरखौ दुखुनि समाव सहाय होनाय आरो मावरियाफोरखौ बालन्दिफोरखौ बिसोरनि निदानाव नायहैनाय सहाय होफानाय, बेखौनो बांसिन इसोरा हामजादों। बेनिखायनो अनलायग्राफोर, जोङो बिरानो होन, सोरबा गियानियानो होन, सोरबा धोन दौलत गोनाङानो होन, जेराखि गोनां गेदेरानो जाया मानो, इसोरखौ गिग्रा जाब्लासो इसोरखौ हामजाहोनो हायो, इसोरखौ समायहोनो हायो, इसोरखौ रंजाहोनो हाबासो जों इसोरनि अननायखौ मोननो हायो आरो इसोरजों अनजानायखौबो जों मोननो हायो। जोङो गितफोरनि 115 नम्बरनि 13 पदखौ नायनि। गितफोरनि 115 13 पदखौ जों नायनि। बियो फोरबोखौ गिग्रा मानि उन्दै गेदेरफोरखौ बोर होगोन। बियो इसोरा बेबादि दाबिदनि गेजेरजों प्रकास खालामदों। जायखि धोरोमियानो जाथों, जायखि बिरानो जाथों, जायखि दावहारुआनो जाथों, जायखि गियानियानो जाथों, जायखि धनियानो जाथों, मालदारानो जाथों, इसोरखौ गिग्रा साफ्रोमखौबो इसोरा बोर होगोन। इसोरा बे बाथ्रानि गेजेरजों जों बयखौबो बोर होनानै दैदेनथों। जिसुनि मुङाव आमेन।